गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बिटिआरआव फिन आरोबाव दुरान्ड काप खुंनो साखाफारा जाबावदों। एसियानि बयनिख्रुइ गोजामसिन फुटबल गेलेनाय होनोब्ला दुरान्ड कापखौ मिथिनो हायो। बे खेबनि 133थि दुरान्ड कापखौ बिटिआरनि साइ स्टेडियामाव खुंफुंगोना रोखा जाबाय। भारतीय सान्थ्रिनि लेफ्टेनेन्ट जेनेरेल आर.सि. श्रीकान्तआ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजों सावरायनानै रोखा जाबायदि बे खेबनि 133थि दुरान्ड कापखौ क'क्राझारनि साइ स्टेडियामाव सेमि-फाइनालसिम खुंनाय जागोन। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि दुरान्ड कापआव बिटिआरनि फुटबल अनसाइगिरिफोरनि गोबां अनसायनायखौ नुनो मोन्दोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला 133थि दुरान्ड कापखौ क'क्राझारनि साइ स्टेडियामाव फैगौ जुलाइ दानाव खुंगोन। गुबुन हादरनि मन्थ्रि एस. जयशंकरआ बुंदों, भारतआ कानाडा हादरनो भिजा होनायखौ दोनथ'दों मानोना भारतनि राजथान्दैखौ कानाडायाव सिगि-सग' खालामनानै हुमखि होदों। भारतनि राजथान्दैखौ सिगि-सग' खालामनानै हुमखि होनायखौ कानाडाया नेमखान्थि बायदियै मोजाङै बिजिराखै। एस. जयशंकरआ बुंबावदों, थांनाय बोसोराव लन्दनाव भारतनि हाइ कमिसनार आरो सेन फ्रान्सिस्क'आव भारतनि राजथान्दै मावख'आव गाग्लोबनायाव थाफादेरनाय दायनिगिरिफोरजों लोगोसे कानाडायाव भारतारि राजथान्दैखौ सिगि-सग' खालामनानै हुमखि होनाय दायनिगिरिफोरनि हेंथायै बिजिरनाय जागोन। मख'नो गोनांदि भारतआ थांनाय बोसोरनि सेप्तेम्बर दानाव कानाडानि नोगोरारिफोरनो भिजा होनायखौ बन्द' खालामथ'दोंमोन। कानाडानि गाहाय मन्थ्रि जास्टिन ट्रुडेउआ खालिस्ताननि आलगावबादि हरदीप सिं निज्जरखौ बुथारनायाव भारतारि एजेन्टखौ थाफादेरनायनि दाय जाबसिननायनि माखासे साननि उनाव भारतआ बेबायदि थांखिखौ लादोंमोन। भारतआ कानाडानि गाहाय मन्थ्रि जास्टिन ट्रुडेउनि बेबायदि दाय जाबसिननायखौ नंखाय होननानै फोरमायदोंमोन। हाग्रामा महिलारीआ 17 बोसोराव जेसेबां खामानि मावदों बेखौ प्रमद बर'आ 3 बोसोरनि गेजेरावनो मावफुंनानै दिन्थिदों। बे बाथ्राखौ बुंदों इउपिपिएल हान्जायाव गोदानै जयेन जानाय मिरु बिएसइउनि लेङाइ आफादगिरि निपुरन्जन बसुमतारीआ। मिरु बिएसइउनि लेङाइ आफादगिरि निपुरन्जन बसुमतारीजों लोगोसे सा 12 दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जादों। निपुरन्जन बसुमतारीआ बुंदों, प्रमद बर'नि गोजोन सरकार सालायनायाव गोख्रों बिहोमा होनो थाखाय इउपिपिएल दोलोआव जयेन जादों। प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआरआव जेरैबादि गोजोन थासारि फैदों बेखौ नोजोर होनानै सावरायदों आरो गावसोरनि रोंगौथिजों प्रमद बर'नि मिशन आरो भिजनखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामनो थाखाय इउपिपिएल दोलोआव जयेन जादों होननानै फोरमायदों निपुरन्जन बसुमतारीआ। फैगौ 29 फेब्रुआरि एबा गाबोन ब्रह्म धोरोमनि गेदेर जयग' होनाय हाबाफारि आरो सावराय मेल हाबाफारि लानाय जादों। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डआव 29 फेब्रुआरि खालि ब्रह्म धोरोमनि गेदेर जयग' आरो सावराय मेल हाबाफारि खुंफुंनो थाखाय सान-हर खामानि मावनाया सोलिगासिनो। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि ड. हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो बिथांजों लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी, मन्थ्रि इउ.जि. ब्रह्म, मन्थ्रि अशक सिंघाल, बेजों लोगोसेनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालि खालामनायाव सोरनि आखाइ दं? आसाम आयेन आफादनि सदनाव दा क'क्राझार इउनिभार्सिटि बिलखौ गनायथि होबाय। अदेबानि बे गनायथि होनाय लोगो लोगो क'क्राझार सरकारि फरायसालिमाया दायो इउनिभार्सिटि जानो हाबाय। बेखौ लानानै बिटिआरनि सिङाव मोनसे रंजाखांनाय थासारिखौ नुनो मोन्दों। क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालि खालामनो हानायाव सासे सुबुंनि आरो मोनसे सरकारनि गोनांथार बिहोमा दङ। आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांनि गोनांथार बिहोमा दङ आरो बेजों लोगोसे बिटिआर सरकारनि जोबोद गोनांथार बिहोमा दङ होननानै बे गोनां बाथ्राखौ मिथिहोदों क'क्राझार सरकारि फरायसालिमानि प्रिन्सिपाल डिमासा दैब्रां मोसाहारि बिथाङा। एलएसि एबा लाइन अफ एक्चुएल कन्ट्रल ओनसोलाव चीन हादरा गावसोरनि थांलाय फैलाय खालामनायखौ बांहोदों। चीन हादरनि बेबादि आखु दिन्थिनायाव भारत हादरा गोथौयै साननो गोनां जादों, जायनि जाहोनाव भारत हादरा चीन हादरखौ थोंजों चेलेन्ज होनो नाजादों आरो एलएसिनि सिमा ओनसोलाव गुदि बिथाखौ जौगाखांहोनो नाजादों। मानोना चीन हादरा एलएसिनि खाथि-खाला ओनसोलाव चीन मडेल भिलेजखौ बानायदों, जायखौ चेलेन्ज होनो थाखाय भारत हादरा भाइब्रेन्ट भिलेज बानायनायखौ जागायजेनदों। चीन हादरा एलएसिनि खाथि-खाला ओनसोलाव थांनाय 2019 मायथाइयावनो
मडेल भिलेज बानायनायखौ जागायजेनदोंमोन। मख'नो गोनांदि बे थांखि लानायखौ चीन हादरनि हादरगिरिया थांनाय 2018 मायथाइयावनो फोसावदोंमोन। चीन हादरा बुंदोंमोन बे मडेल भिलेजखौ सिमा ओनसोलाव थानाय न' गैजायै सुबुंफोरनि सुबिदानि थाखाय बानायनाय जादों। नाथाय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे मडेल भिलेजआ चीन हादरनि सान्थ्रिफोरनो रावबो गैयै निजोम जायगायाव स्टेजिं पइन्टखौ जगायनानै होदों। बे मडेल भिलेजआव पाक्कानि न'नि अनगायैबो गेलेग्रा फोथार, टेलिभिजनजों लोगोसे टेलिकमनि सुबिदाखौबो जगायनानै होनाय जादों। बे गामियाव जायगानि सुबुंफोर आरो न' गैजायै सुबुंफोरनि अनगायै चीन हादरनि आजिरा मोननाय सान्थ्रिफोराबो थादों। गुबुन फारसेथिं भारतआ LACआव गासै गं 662 भाइब्रेन्ट भिलेजखौ बानायदों। भाइब्रेन्ट भिलेज बिथांखिनि गेजेरजों स्कुल, सावस्रिनि सुबिदा आरो लामाफोरखौ बानायनाय जादों। बेजों लोगोसेनो माखासे गामिफोराव मोब्लिब गोहो, दै लामा, मबाइल फन आरो इन्टारनेटनि सुबिदाखौबो जगायनानै होनाय जादों। लाख लाख आइजोफोरनि एकाउन्टआव रां हाबसिगोन। मार्च दाननि मोनबा खालाराव आइजोफोरनि एकाउन्टआव रां हाबगोन। आसाम सरकारा लाखपति बायदेव आसनिनि गेजेरजों आइजोफोरनो रां होनो फोसावबाय। जुदि नोंथांमोना लाखपति बायदेव आसनिनि फर्मखौ आबुं खालामबायबा गोजोनथाव खौरां। 2 मार्चनिफ्राय 6 मार्चनि गेजेराव लाखपति बायदेव आसनिनि फर्मखौ जमा होनो नांगोन। फर्मखौ जमा होनाय लोगो लोगोनो आइजोफोरनि एकाउन्टआव हाबगोन 10,000 रां। जायफोरा 10,000 रांजों फालांगि खालामगोन बिसोरनो आरोबाव 25,000 रां होबावनाय जागोन। बेनिनो 12,500 रांखौ सुख'फिननांगोन आरो बेनिनो 12,500 रांखौ सरकारा सुख'गोन। बे गोनांथार बाथ्राखौ मिथिहोदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसाम सरकारा मिशन वसुन्धरा 2.0 बिथांखिनि गेजेरजों रायजोनि हा गैजायै गोबां नखरफोरनो हानि फाट्टा राननानै होगासिनो। थिग बिब्दिनो मैया एबा 27 फेब्रुवारि खालि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गहपुराव फैनानै गासै 8,949 नखरनो हा फाट्टा राननानै होयो। रायजोनि लाख लाख फरायसाफोरजों लोगोसे बिमा-बिफाफोरनि थाखाय मोनसे मिथिनो गोनां खौरां फोसावदों आसाम सरकारा। आसाम सरकारा बे बोसोरावबो सिगांनि बोसोर बायदिनो थाखो 1 निफ्राय 10 थाखोसिम बेसेन नाङै इउनिफर्मखौ फरायसाफोरनो होनाय जागोन। आसाम सरकारा फोसावनाय बायदिब्ला 600 रांनि जरानै इउनिफर्म होनाय जागोन। फरायसा फरायसुलिफोरनि इउनिफर्मखौ फैगौ 5 मार्चनि गेजेराव होनाय जागोन। सोरबाफोर थाखो 1 निफ्राय थाखो 10 सिम फरायनाय फरायसाफोरा जुदि आसाम सरकारा होनाय इउनिफर्मखौ मोनाब्ला केस रेजिस्टार खालामनो हागोन होननानैबो गिबि मन्थ्रि बिथाङा मिथिहोदों। आसाम सरकारा फोरमायनाय बायदिब्ला फरायसाफोरनो होनाय इउनिफर्मआ गोजौ थाखोनि जानांगोन। फरायसाफोरनि इउनिफर्मनि मुङाव जाख्ल'नो नाजानाय सुबुंखौ गोख्रों राहा लानाय जागोन होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। बे गोख्रों खौरांखौ फोसावना होदों आसाम आयेन आफादनि गेजेरजों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोजां खौरां। PM-KISAननि 16थि इनस्टलमेन्ट रांखौ दिनैनिफ्राय आबादारिफोरनि एकाउन्टआव सोनाय जासिगोन। जायफोरना सिगांनि समाव PM-KISAननि रां हाबनाया बन्द जानानै दंमोन बैसोर सिगांनि जेसेबां इनस्टलमेन्ट मोननांगौ दं बैफोर रांखौ बेबाराव मोनजोबनो हागोन। जुदि नोंथांमोननि आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जाबायब्ला आरो लेन्ड सिडिं खालामनानै लाबायब्ला नोंथांमोना बेबारनि 16थि इनस्टलमेन्ट रांखौ जेबो जेंना गैयाजासे मोनफुंनो हासिगोन। कक्राझार जिल्ला पर्बतझरानि निउ फानबारि 17 नं राजा लामायाव धुबुरीजों मोखां जानानै थांबाय थानाय गंसे ट्राक आरो गुवाहाटीजों मोखां जानानै थांबाय थानाय गुबुन गंसे ट्राकआ मोखांजों मोखां सौग्रावलायो। जायनि जाहोनाव सानै ट्राक सालायगिरिया गोब्राब जोखोम जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला ट्राक सालायग्राया 2 घन्टासो सम गारि सिङावनो थाबथानानै दङमोन। बेनि उनाव JCBनि मददजों ट्राकनि मोखांखौ सिफायनानै ट्राक सालायगिरिखौ दिहुननाय जायो। जाथाय जानाय जायगायाव बग्रिबारि पुलिस बिफाना नुजाथि हैनानै जोखोम जानाय सानै ट्राक सालायगिरिखौ धुबुरी मडेल कलेजाव थिसननाय जायो। BTR गोरोबथानि दफाफोरा मोनसेबो साक्सेसफुल जाला। गोरोबथानि उनावबो रन्जन दैमारि बिथां आरो बेनि सोद्रोमाफोरा दासिमबो जेलाव दङ। BTRखौ सालायनो मोनैयाव हाग्रामा महिलारी बिथाङा रायजोफोरनि गाज्रि नोजोरनिफ्राय बारग'बाय। मानोना BTR गोरोबथाया रायजोनि एबा हारिनि मोनसेबो मोजां जौगानाय लाबोआखै। बे गोख्रों बाथ्राफोरखौ बुंदों बिक्रम दैमारि बिथाङा। हाग्रामा महिलारीनि खुंथाय समाव रां लानानै साख्रि होदोंमोन होननानै बुंनायनि सायावबो बिक्रम दैमारि बिथाङा बुंदों। हाग्रामा महिलारी बिथांनि खुंथाय समाव थाइसेबो रां होनाङालासिनो साख्रि मोननायनि फोरमानखौ नांगौब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथांनाव सों। बेनि मास्टार साख्रिनि मुङाव रां होनांदोंमोन नामा? बेजों लोगोसेनो खख्लाबारि बियाबनि MCLA
मन्टु बिथांनि बिसि बिसोरनाव थांनानै सोंहै बिसोरनि साख्रि मोननायाव थाइसे फैसा घुस होनांदोंमोन नामा होननानै बिक्रम दैमारि बिथाङा गोख्रों रावजों बुंदों। इउपिपिएल दोलोनि चेयारमेन आरो मेम्बारफोरा PMAYG न'नि रां दिहुननानै जाख्ल'नायनि अजद थिखांदों। मुलाम्फागिरिफोरनिफ्राय बे जाख्ल'नाया जादों रौता बियाबनि सिङाव थानाय गलाखारि बर' बाजार BCDCनि चेयारमेन रबिन बसुमतारी आरो बाङालिगाव गामिनि मेम्बार सनिराम बर'नि सायाव जाख्ल'नायनि गोख्रों अजद दैखांदों। जाख्ल'जानाय नखरनि बिगोमाफोरा थारैनो रौता बियाबनि EM डक्टर निलुत सरगयारि बिथांनि बियाबाव एबा सासे EM थासेयावबो माबोरै गुबुननि न'नि रांखौ दिहुननानै जानो हाखो बेनि सोंथि सिखांदों रायजो राजाफोरनाव। बेनि सायाव बिटिआर सरकारा मा राहा लागोन बेखौ उननि समावसो मिथिसिगोन। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।